आयंआ अबे दोलोनिमोन? आङो इउपिपिएलमोन। एबारनि इलेक्सनाव बिसायख'थियाव सोरनो भट होगोन? दा आङो प्रमद बर'खौ आं खारनाय मोनबाय। प्रमद बर'खौ खारनाय मोनबाय। मानोना गासैबो बियो बुंदोंमोन सिगांहाय मोजां मोजां फुस्लायदों आरो आंबो मिथिं जादों आं मिथिं लादों बे समावहाय बिसोर मोजां मोजां खोथाखौ बुंदोंना बे समावहाय जोङो एकदम लोंहोर लोंहोर गावनि थाखाखौ गारनानै जोङो थाबायदोंमोन। राजा लामा दिन्थिहैदों मोसाग्लां थांदों रंजा बाजानो। ओमफ्राय दा बियो बुंदों मिथिंफ्रावहाय आङो उत्तर ओनसोलखौ नायगोन सोरबाफोर माबा गोग्लैना थांब्ला बेखौ नायगोन बन दानग्राफोरनो थाखा होगोन आं दानहोआ जौ सावग्राफोरनो आं सावहोआ आं थाखा होगोन बेफोरबायदि बुंदोंमोन बियो। ओमफ्राय माबा एसे फरायसालि मानसिफोरखौहाय फराय नानिमोन आं साख्रि होगोन फरायगासिनो फराय जोबोद बियो बे गोदै गोदै खोथाखौ बुंनानै गोबां मानसिखौ बोदों आरो जोंथ' जाम्बा मानसि जोङो लाबाय नंगौ नामा दा जोंल' नङा हाजार मानसियानो बे प्रमद बर'नो मदद होदोंमोन आरो बे मदद होनायाव दा दिनैसिमावबो लामा दोंसेबो मावनो रोङाखै माबा सिमेन्ट बुगानायखौबो मावनो रोङाखै। दा बेफोरखौ जाबोर जोङो एफ्राब जोङो थाखा गारनानै जोङो थाबायब्लाबो जोङो मोनथाय जेबो गैया। बेनिखायनो आङो बे प्रमद बर'खौ खारनाय मोनथारबाय ने? औ एकदम नांले आङो दे।